बारहुंखाजों बोरैफोरा गामियाव गासै न'फ्रानो बायजोबदों। न' सिङाव मानसि दङमोन, खुनुरुखुमै बासिनो हादों। बे बोरैफोरा गामिनि गंसेबो न'आ गैला, गासैबो न'आ बायजोबलांदों। थानाय न'निफ्राय इसिं न'सिम दुखुनांथाव बोरैफोरा गामियाव गासै न'आ बायजोबलांबाय। नै बिथाङानो बिगोमाया। नोंनि मुङा मा मुंमोनलाय? सोरमिला। बेनिफ्राय मा गामिमोन बेयो? गरिबारि। ओमफ्राय नोंसा मा खहा जादों? जोंहा न' गंसे खहा जादों, ओमफ्राय आरो बारान्दा आरो उनथिंबो आरो बै नमा न'आबो, ओमफ्राय आरो दंफां लाइफां गय बिफां आरो जा मालिकआबो माबा खुंथादो, दुखु मोनदों, नारसिनना जादों। अखा फैनाय समाव नोंसोर बहा दङमोन? बेयावनो दंमोन, नै माबा सिङाव सां सिङाव। ओमफ्राय आरो गथ'नि बिजा गासैबो सेस जाजोब्बाय। आं बुंखांबा गाबनो ओंखारलायबाय, मन जाखांबाय। SM निउसनि गेजेरजों माखौबाफोर हास्थायो नामा? सरकारखौ माखौबाफोर बुंनो नाजायो नामा? न' बां खहा जानायनि थाखाय सरकारनिफ्राय सरकारा अननानै मा होयो, अनसुंथाइ लुगैयो जोङो। दा मारै न' बां लुना लानो बन्द'नि टाइम, बेनिखायनो जों गोरिब गुन्द्रा, सरकारा बेनि थाखाय जोंखौ नायहरनांगौ।